हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जिबि चेनेलाव बयखौबो फिन आरोबाव बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दा दिनैनि बे आंनि भिडिअनि कन्टेन्टआ एसे आलादा सिस्टेमैसो लोगो नोंथांमोन। दा आंनि बे दिनैनि कन्टेन्ट लाना फैनाया जाहैबाय जोंहा दानि आथिखालाव सोलिबाय थानाय जोंहा फेमास नङा होमबा लोगो नोंथांमोन। जोंहा जेसि सिंगार होननाय लोगो लोगो जोंहा बयबो मिथिखायो। दा जोंहा बे बिथाङा जोंहा मोनसे घटना जादों। जोंहा नैबे दाखालि थांनाय 57थि एनुवेल कनफारेन्स जोंहा आबसुनि। दा बेवहाय जोंहा बिथाङा स्टेज प्रग्राम गादोंमोन। दा बेवहाय स्टेज प्रग्रामाव बिथाङा गावनि जेब्ला मेथाइ रोजाबनाय समाव मा जाया बेखौ मिथिया, मा जाहोननि थाखाय बे गावनि मेथाइ खनफुनायावनो थाद'नाय जानांदों, बा गावनि मेथाइखौ बिथाङा गावनि लिरिक्सखौ बावदों जानांगौ। दा बेनि थाखायनो बे बिथाङा गावनि मेथाइखौ गोसोआव गैया जादों आरो थाथ'नांदों जाहैबाय। दा जोंहा आथिखालाव सोलिबाय थानाय फेमास बर'नि मुंदांखा सिंगार जेसि नङा होमबा लोगो नोंथांमोन। जेसि सिंगार बे बिथांखौ जोंहा बयबो मिथिखायो। दा जोंहा बे बिथांनि सायावनो जोंहा मोनसे लाजि फोनांनाय बायदिखौ आं नुनो मोनदों। जोंहा बे गावनि खननाय मेथाइखौ बावनाय समावबो जे दिनैहाय मोनसे सोदोबजों लाजि फोनांनाय आं बेखौ नुनो मोनदों। दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया, खिन्थु आंनि बिबेकजों आं सानदों आरोखि ना। दा जोंहा बे जेसि सिंगारखौ आं बायदिबा एसे लाजि फोनांनाय बायदिखौ आं नुदों। दा बेवहाय बबे खोथाया लाजि फोनांनाय बायदि जादों होनोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो जोंहा मा बुंदों जेसि सिंगारनि सायावहाय। बैसागु फैबाय बैसागु बोथोर बायब्ला लायथारनोसै। सरि रायजोफोर सिन्था खालामनाङा, बिथाङा अनलाजों दाउजों ओंख्रि मोनजानानै गावनि मेथाइखौ बावथ'दों। दा उनाव जाफिनगोन रायजो। दा नोंथांमोना बे जेसि सिंगार नङा होमबा लोगोफोर, गाव जेब्ला मेथाइ खननानै बावदों बा गावनि बावनायनि थाखाय बा लिरिक्सखौ बावनो थाखाय बिथाङा सरि गावनि निमाहा बिखादों बावनायजों लोगोसे। दा बेवहाय गावनि भुलखौ गावनि बावनायखौ लानानै गाव सरि होनखानायाव दिनैहाय मोनसे सोदोबजोंसो लाजि फोनांनायखौ जों खोनानो मोनदों नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा बेवहाय बे बिथाङा थारैनो बेसेबांबा गिदिर प्रग्रामाव बेवहाय बेनो जेसि सिंगारनो जोंहा सोरबा अनलाजों दाउजों संनानै होनो सोलाबदोंमोन ना बे समावहाय। दा बेसेबां सैथो खोथाया जोंहा बे जेसि सिंगारासो मिथिगौ आरोखि ना। दा बे बिथाङा जोंहा अनलाजों दाउजों बे समावहाय मोनजादोंमोन नामा, बा अनलाजों दाउजों जाब्रेनानैहाय मेथाइ खनफुनायाव बा उदै गेस जानानैहाय दिनैहाय गावनि खननायखौ बावदों जादों नामा। दा दिनैहाय बेखौ अनलाजों दाउजों जानानै बिथाङा जाब्रेनानै बावदों होननाय बेखौहाय अब्ला बेसेबां गाज्रि खोनायो नङा होमबा लोगो नोंथांमोन। दिनैहायदि बे प्रग्रामा जोंहा जानला मानला अबेबा बैसागु प्रग्राम माबा प्रग्राम बा अबेबा गामि लकेलाव लिंहरनानै जोंहा मेथाइ रोजाबहोनाय नङा। दिनैहाय बियो आबसुनि मोनसे एनुवेल कनफारेन्स नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय बिथाङा स्टेज प्रग्रामावहाय दिनैहाय अनलाजों दाउजों जाब्रेनानै दिनै बिथाङा गावनि मेथाइखौ बावदों। बेफोरबायदि खोथा बुंनाया नोंथांमोना मा सानो? आंनि थाखायबा बेयो एसे लाजि फोनांनाय जादों जोंहा बर'नि मुंदांखा बे सिंगार जेसि सिंगारखौ। दा नोंथांमोना मा सानो? खिन्थु आंनि गोसोजों आं एसे दुखु मोननाय फोरमायहरदों। जोंहा बे जेसि सिंगारनि सायाव बिदि अनलाजों दाउजों जाब्रेनानै दिनै बिथाङा बावदों बेबायदि। आरो बुंनायाबो जोंहा मोजां माबाजोंहाय आं बुंनायखौ नुनो मोनाखै, मिनिलायनानैसो बुंदों नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा बेनो आरोखि ना आंनि दिनैनि बे भिडिअआ। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगो नोंथांमोन। दा जोंहा जेसि सिंगारनिसिम नोंथांमोना बेसेबां सोर मोजां मोनो आरो जोंहा जेसि सिंगारखौ सोर फेभरेट सिंगार सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। आंनि थाखायथ' बिराद मोजां सिंगार, आंनि थाखाय जोबोद मोजां सिंगार बियो। दा आं बेखौ जोबोद मोजां मोनो सिंगारनि मादावहाय आंनि फेभरेट सिंगार आरोखि ना आथिखालाव। दा नोंथांमोनाबो मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय ना लोगोफोर। दा दिनै आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बाय बाय।